टिप्रा मथानि ngैनाय स्नि बुकुक स्रिति देबरमानि नगो सेंथिनि भाइसक बाइजाक अमं हांके पाथाली आगात तारापद कामी हिंजागो ओ कामीओ सेंगर तिनि भाइसक बाइजाक ताम हिमालय किछुदिन आगे 10-12 दिन आगे सिनि ताकुक फाल्गुना देबरमानि बसाजक ब्लाड कैंसर ngैनाय बताबुक जीबी हॉस्पिटल एडमिट इंजाक बन बागैनाय सिं टिप्रा मथा सुबानान बागै तिनि फाइजाक जे मानसाक सुबानानि बागै ताई आं विशेष खायनाय कयना मुसुंगो सिनि सारा त्रिपुरा राज्यनि जत टिप्रासा ताकुक ताई बुकसं बने नुखंरक नरक नुखना बने बुसा साजों मासा साजला मासा तै तंगा जावो तिनि बनो ट्रिटमेंट खायना बागैनाय फातारत लांनि हिंजागै दङ आंनि आखे बने असुबिदा नाय अमाके तिनि डक्टर बुंनो प्रेसक्राइब खायजाक बने बागैनै बने साक बाय थांसुक मायानि बागैनै जतनि थानि सुबासो सानो ताई आं विशेष खायनाय सानानि मुसुंगो सिनि ओ आमतले गुलागाति ताई अम गुलागाति कन्स्टिट्युएन्सि कालायोना अरनि एमएलए सिनि माननीय वीरेंद्र किशोर देबबर्मा नंबो एमएलए साहेब नंबो सुबादी बनो जे मानसाक सरकार बो सुबाथों सुबाइनि बनो तिनि बो खरकसा स्रिति देबबर्मा क्लास 10 परि दङ ताकलाय मेट्रिक रेखा एकलय बो खुमुलुंगो बनि साक हामनानि बागैनाय रां पुइसनि बिलाइखनो दरगार अ बियालनि बिसिं अ बियालो लकडाउन बिसिंगो अ आजिबो माया बन बागै सिं जतनो आं याक जुरखाय आं सुबासो सानो सिनि जत दफा टिप्रासा दफानि ताकक ताई बुक सं बनो सं किसा एदा नोंनि इनसरानि बागै ताम साराम सं आं आनजारानि बागै गजत लुकनो न कथानम संगो आखो जाने लुकनो बागै तना माने चोबना बागै जतना माने कासा माने ता याक जुरखायनाय को ड्राइवर ताबो दिबो कलाइजाक बायरा तलांनि हजागो माने रुगि सिरियास नं थाने माने आं चोबा समा किचा बेले न हामबाय बा ताई विशेष खायनाय बुबा गरनो मा सावां आनियो जानि तिमनि खायनाय बागै नं किचा सोबा दे आताय सिनि यो नि तेगा सरकार न सिनि बिलो बाबु न मा सावा